खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 800 मिटार खारनानै सनानि मेडेल आरो 5 किल'मिटार थाबायनानै रुपानि मेडेल देरहासारनो हानाय पवन बाग्लारी आरो ललित बसुमतारीखौ एबसुआ बरायदों मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथांनि दैदेननायाव कार्बि आंलं जिल्लानिफ्राय ब्रैथि नेशनेल मास्टार गेम्सआव देरहासार जानानै बर' हारिनि मुंखौ जारिमिनाव लिरबोनो हानाय सानै जोहोलावखौ बरायदों मख'नो गोनांदि थांनाय 18 मेनिफ्राय 22 मेसिमनि गेजेराव केरालानि तिरुवनन्तपुरम मास्टार गेम्स फेडारेशननि बानजायनायाव खुंजानाय ब्रैथि नेशनेल मास्टार गेम्सआव 800 मिटार खारनानै कार्बि आंलं जिल्लानि देनगाव दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय खावरि फोथार गामिनि थागिबि मुस्रि पवन बाग्लारी 53 बोसोर बैसोनि बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों आरो 5 किल'मिटार एबा 5000 मिटार थाबायनानै थामथि मासेयाव कार्बि आंलं जिल्लानि लांहिन दखरानि बेन्दोङाव थानाय प्रतिज्ञान गामिनि थागिबि मुस्रि ललित बसुमतारी 55 बोसोर बैसोनि बिथाङाबो देरहासार जानो हादों बेखौनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मिरु आरो कार्बि आंलं जिल्ला एबसुआ बिथांमोनखौ जयैनो बरायदों गोमानाय खालि गोमानाय बबे समाव सोरनि बिसि आरो सोरनि फिसाया गोमागोन बुंस' हाला उन्दै गथ' आरो सेंग्रा सिख्लाफोरनिख्रुइ बांसिन गोमादों जुलि जाखानाय हिन्जाव आरो हौवाफोरा सोरनि बिसिया सोरनि फिसायजों खारदों बेनि जेबो सिमायानो गैया सोरबा खेब्रै खेबबा गाहाम जालायलांबाय सोलाय सोलाय जुलि जानाया नाथाय बेखौ होबथानायनि राहाया मा मानोना बेबायदिजों जोंनि समाजा गुबुंले जागासिनो दङ बर'जों बर' दोनखारलायनायनि अनगायैबो आगानसे आवगायबावबाय दानिया गुबुन हारिजों दोनखारनाय जाथायाबो सानफ्रामबो खोनानो मोनबाय थानाय जाथाय बायदि जानानै फैबाय बेबायदिनो सासे फिसाय आरो सासे फिसा थाखानाय सानस्रि बसुमतारीयाबो गोमानानै दङ सानस्रि बसुमतारीनि बिखुनजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बुधबारावनो ढेकियाजुलि फारसे थांनो होनानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय सानस्रि बसुमतारीया दिनैसिम न' फारसे फैफिनाखै आरो ढेकियाजुलियाव नागिरनायावबो मोननो हायाखै धुब्रीनि दिकुलद्रय जायना बिसि फिसा दंखायो बेजोंसो खारनो सोलो खालामदों सानस्रि बसुमतारीया बेखौ सानस्रि बसुमतारीनिनो बिबाजैया फोरमायथि होदों होननानै बुंथियो सानस्रि बसुमतारीनि बिखुनजोआ लोगोसे फोरमायथिबावदों दि बे समाव दिकुलद्रया 2 दाननि थाखाय ट्रेनिंनि थाखाय गुबुन जायगायाव दंहैयो बेनिखायनो सानस्रि बसुमतारीखौ 2 दानसिम बबावबा थाखुमानानै थानो थिनहरदों आरो गासै खरसाखौबो होनो थाखाय रादाय होदों होननानै सानस्रि बसुमतारीनि बिबाजै जानायानो फोरमायथिदों होननानै बुंथियो बिखुनजोआ बेनिखायनो सानस्रि बसुमतारी आरो बिथांनि 2 बोसोरनि फिसाखौ बबावबाफोर नुयोब्ला कल हरनानै खौरां हरनो थाखाय खावलायहरदों जानबुं नाम्बारा 8474075256 बेनि सानसे सिगांबो हाबा जाखानाय बर' आइजोआ गुबुन हारिनि हाबा जाखानाय हौवाजों खारदों आइजोनि मुङा सुमिता बसुमतारी फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला गावसोर जयैनो तामिलनाडुआव खामानि मावनो थायोमोन नाथाय फिसायखौ थगायनानै गुबुन हारिनि हौवाजों खारदों जाय हौवाया लानानै खारदों बे हौवाया गावखौ धोनि होननानै लब दिन्थिदों नाथाय बियो धोनि नङा होननानै फोरमायथिदों फिसाय हंला बसुमतारीया आरो जायनाखि बिथांमोनहा 2 फिसाफोर दङ बेनिखायनो न'सिम फैफिननो थाखाय बिसिखौ खावलायहरदों लोगोसे सोरबाफोर बिसि सुमिता बसुमतारीखौ नुयोब्ला कल हरनानै खौरां हरनो थाखायबो खावलायहरदों जानबुं अनजिमाया 7638084178 17 बोसोर गोहोआव थानाय समाव हाग्रामा महिलारिनो रायजो राजानि जेबो गोनांथि जायाखैमोन दा राजखान्थियाव खैफोद फैनायखाय गामि गामि दावबायदों खख्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव 25 बोसोर बे गामियाव फैयाखैमोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिनायनि सायावनो प्रमद बर' बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों लोगोसे प्रमद बर'आ बुंथिबावदों दि 17 बोसोर गोहोआव थानाय समाव रायजो राजानि जेबो गोनांथि जायाखैमोन रायजो राजाफ्रा भट होनानै सोरखार बानायदोंमोन नाथाय बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि थाखाय सफैनाय रांखौ जाख्ल'जोबदों दा राजखान्थियाव खैफोद गोग्लैनायखाय गामि गामि गिदिंथिंदों 25 बोसोर रायजो राजाखौ गोसोखाङाखैमोन आरो रायजो राजानि जेबो दुखुखौनो साननो गोनांथि जायाखैमोन होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया सोरखार दानो खोथा बुंबाय थानायनि सायाव प्रमद बर'आ बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया रायजो राजानि थाखाय जेबो साना बारहुंखाजों दैबानाजों गोबां न' बां सिलिंखार जालांदों बेफोरनि सायाव हाग्रामा महिलारिया जेबो बुङा नाथाय खालि सोरखार दानाय आरो गोहोआव फैनायनि खोथाल' बुंबाय थायो बेराफारसेथिं गुवाहाटियाव होस्रांजानायखौ लानानै प्रमद बर'आ फंसेबो खोथा बुंथियि आरो खौरां लाहैयैखौ लानानैबो गोबां सुबुंफोरानो सोंखारिदोंमोन बिनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि बेफोर जाथायखौ लानानै सोरखारजों सावरायनाया जागासिनो दं नाथाय साफा सानै सुबुंनि सालाय बिजौआव सोंखारिनायल' थाखायो
सासे देहायारि गेबें नङै गथ'साखौ उरां जाहाजाव गाखोहोयैनि थाखाय 5 लाख रांनि जुरिमाना फोनांदों दा डाइरेक्टरेट जेनेरेल अफ सिभिल एभिएशन DGCA इन्डिग' उरां जाहाजनि सायाव 5 लाख जुरिमाना फोनांदों देहायारि गेबें नङै गथ'साखौ मोजाङै सामलायनो हायैनि थाखाय आरो उरां जाहाजाव गाखोहोयैनि थाखायनो 5 लाख रांनि जुरिमानाखौ फोनांदों। रिपर्टनि बायदिब्ला उरां जाहाज गाखोनो फैनायनि सिगांनो गारिजों दावबायबोनायखौ लानानै गोजोननाय गैयामोन उन्दै गथ'साया। जायनि थाखाय रांची एयारपर्ट मोनफैनायाव गथ'साया बोराबनाय आरो खुद्रिनाय दिन्थिदोंमोन। बेखौ लानानै रांची एयारपर्टनि इन्डिग' एयारलाइननि मेनेजारआ गथ'सानि नखरनिफोरखौ सांग्रांथि होदोंमोन। जुदि गथ'साया मोजां आखु दिन्थियाबा एबा सासे गेबें गथ' बायदि आखु दिन्थियाबा गथ'साखौ उरां जाहाजाव गाखोहोनाय जानाय नङा मानोना गुबुन दावबायारिफोरनि थाखाय जेंना जानो हागौ बे खोथाखौ बुंथिदोंमोन। बेबायदि बुंनायनि अनगायैबो गथ'सानि आखुखौ सासे फेनाय सुबुंजों रुजुदोंमोन। गोबां दावबायारिफोरानो मेनेजारआ गथ'साजों बाहायनाय बेफोर आखुखौ हेंथाबो होदोंमोन आरो गथ'साखौ उरां जाहाजाव गाखोहोनो थाखायबो दाबि खालामदोंमोन। नाथाय मेनेजारआ गाखोनो गनायथि होआखैमोन। रांची एयारपर्टआव जानाय बे जाथाया समाज बिजोङाव गोसारदोंमोन। बेनि उनावनो दा डाइरेक्टरेट जेनेरेल अफ सिभिल एभिएशनआ इन्डिग'नि सायाव 5 लाख जुरिमाना फोनांदों। थासारिखौ मोजाङै सामलायैनि थाखाय आरो देहायारि गेबें नङै गथ'जों मोजां आखु बाहायैनि थाखाय आरो उरां जाहाजाव दैखाङैनि थाखायनो जुरिमानाखौ फोनांदों। जुदि मेनेजारआ थासारिखौ मोजाङै सामलायोमोनब्ला उन्दै गथ'साखौ अननाय होनानै मोजाङै बाहायोमोनब्ला थासारिया बेबायदि जानाय नङामोन होननानैबो बुंथिदों दा डाइरेक्टरेट जेनेरेल अफ सिभिल एभिएशनआ। टेट उथ्रिसारनायफोरा मानो केस होदों बेखौ टेट उथ्रिसारनायफोरा केस होग्राफोरनाव सों। टेट उथ्रिसारनायफोरा केस होआमोनब्ला दासिम साख्रि होखांसिगौमोन बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। जायनाखि आसामाव टेट पास जानाय बिजाथिफोरनो खेबनै खेबथामै थिसनथाइ होनाय जाखांबाय नाथाय बिटिआरआव दासिमबो खेबसेबो थिसनथाइ होनो हायैखौ लानानै टेट उथ्रिसारनायफोरा गोबां सोंथि खालामबोदों आरो बिटिआरआव थाबैनो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होनो थाखाय दाबि खालामबोदों। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो साख्रि होनो थांबाय थानाय समावनो टेट बिजाथिफोरा केस होदों। नाथाय टेट बिजाथिफोरा मानि थाखाय केस होदों बेखौ टेट बिजाथिफोरा टेट बिजाथिफोरनावनो सोंहोनानै बुंथियो। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा बुंथिबावोदि दिनैनि सानाव जायफोर टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बखिदों गाबोन सबनिहा बिसोरनो साख्रिखौ लाना फैगोन। बेनिखायनो बखियालासे सोरखारखौ मदद होनो थाखाय खावलायहरो बिथां प्रमद बर'आ लोगोसे फोरमायथिबावोदि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा केस होआमोनब्ला दिनै साख्रिखौ होखांसिगौमोन मानोना साख्रि होनो थांबाय थानायावनो टेट बिजाथिफोरा केसखौ होदों। दा बे केसखौ फोजोबनो थाखायनो हाइकर्टआव नांगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेराफारसेथिं माखासे राहानि गेजेरजों बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होनो थाखाय टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि दाबि। अल बिटिआर एलपि एन्ड इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशननि लेङाइ गाहाय नेहाथारि बिथाङा बुंथिदों दि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा 2020 मायथाइयाव आसामावबो केस होदोंमोन नाथाय टेट उथ्रिसारनायफोरखौबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै आसाम सोरखारा नटिफिकेसन फोसावदोंमोन। जेरैबायदि आसाम सोरखारा टेट उथ्रिसारनायफोरखौ खाबु होदों थिग बेबायदिनो बिटिआरआवबो मोन 427 पस्टनि थाखाय 26 बिजाथिफोर जाय केस होदों बिथांमोनजों सावरायलायनानै बिथांमोनखौबो खाबु होनो हायो। अब्लानो बर' बिजोङाव गुन गोनां फोरोंगिरि थिसनथाइ होनाय आरो फरायसाफोरनो गुन गोनां फोरोंथाइ होनाया जागोन होननानै बुंथियो। बेनिखायनो बिटिआरनि मोनबा जिल्लायाव थाबैनो एलपि आरो एमइआव फोरोंगिरि थिसननायजों लोगोसे हाइ स्कुलावबो फोरोंगिरि थिसननांगौनि दाबि खालामो मानोना बिटिआरनि हाइ स्कुलफोरावबो गोबां फोरोंगिरिनि मासियानो लांदां जानानै दं होननानै फोरमायथियो। लोगोसे जायनाखि प्रमद बर'आ मोनसे समाव फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन आरो बिथाङा जेब्लाबो गुन गोनां सोलोंथाइनि सायाव खोथा बुंथिबोदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ गोहोआव दङ। सोलोंथाइ बिफानाबो बिथांनि आखायावनो दङ। बेनिखायनो फोरोंगिरिखौ थिसननो हायैखौ लानानै खनले दाबि खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथियो। आरो जुदि प्रमद बर'आ फोरोंगिरि थिसननो हायाब्ला प्रमद बर'नि सोरखारा फेलें जाबाय होननानै साननाय जागोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावदि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि फार्स्ट लेंगुवेजआ एसामिसल' बेनिखायनो बर' बिजोंजों जेबो सोमोन्दोआनो गैखाया। बेनि अनगायैबो 26 बिजाथिफोराल' बिटिआरनि 427 पस्टनि थाखाय केसखौ होदों। बेखौ प्रमद बर'आ मिथिगोना मिथिया होननानै सोंथि खालामो आरो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा 20 बोसोर केस होनानै दोनोब्ला बिटिआरआव 20 बोसोर फोरोंगिरि थिसननायाबो जानाय नङा नामा होननानैबो सोंथि खालामबावो। बर'आ आसामनि बबेयाव जायगा दं? आसामाव बर'आ जायगा गैया। बर' गुन्दा एबसु सासे बैसो जानाय हारसा आइजोनि बे बुंनाय रावा ससियेल मिडियायाव गोसारनायखौ लानानै बाक्सा जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल थांनाय 24 मेयाव सालबारिनि
माइक्र' कम्पिउटार ट्रेनिं इनस्टिटिउटनि फोरोंगिरि ज्योतिष दासखौ एबसुनि मावख'आव लांनानै बुहैनाय जादोंमोन। बेनि उनावनो बैसो जानाय आइजोनि बे भिडिअ'आ समाज बिजोङाव ओंखारदों। जाथायनि सायाव बाक्सा जिल्ला एबसुनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला कम्पिउटार फोरोंगिरि ज्योतिष दासआ आइजो फरायसाफोरजों ज'जाफानाय भिडिअ' चैटिं खालामनाय, नाम्बार ब्लक खालामब्लाबो गुबुन नाम्बारजों कल खालामनाय, बेबायदिनो फरायसाफोरजों मावथावै खामानि मावनायखौ लानानै ज्योतिष दासनि हेंथायै गोबां अजद फैखादोंमोन आरो रायजो राजाफ्राबो नोजोर होगासिनो दंखायोमोन। थिग बेबायदिनो 24 मेआव सानैसो सुबुंफोरा ज्योतिष दासखौ एबसुनि मावख'आव लाबोदोंमोन आरो सोंनाय फिननाय लानायाव मोजाङै फिननाय होयैनि थाखायनो ज्योतिष दासखौ बुदोंमोन होननानै फोरमायथिदों बाक्सा जिल्ला एबसुआ। बेनि अनगायैबो बे जाथायखौ लानानै ज्योतिष दासनि गामियाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदोंमोन आरो ज्योतिष दासखौ बुनायखौ लानानै ज्योतिष दासनि बिफाया सालबारि पुलिस थानायावबो एफआइआर होदोंमोन। उनाव सावरायलायनायनि गेजेरजों गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय एफआइआर होनायखौ ज्योतिष दासनि बिफाया बोखांनानै लाफिनदोंमोन। जायनाखि ज्योतिष दासखौ बुनायखौ लानानै गामियाव दुंहाव थासारि जादोंमोन, बेयाव माखासे खौरांगिरिफोराबो नुजाथिफैदोंमोन। बेयावनो बैसो जानाय आइजोआ एबसुजों लोगोसे गासै बर'खौ थांखिनानै सोंखारिदोंमोन आरो बैसो जानाय आइजोखौ बेबायदि बुंनो थाखाय सोरबा फोरोंदों आरो थुलुंगा होदों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंथिदों आरो जायफोर बैसो जानाय आइजोखौ फोरोंनायाव आखाइ दं बेनि सायाव सिग्रोमनानै आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। दैबानाजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै सा 32 जाफैबाय। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला आसामाव दासिम दैबानाजों सा 32नि जिउ खहा जाबाय आरो 4,49,136 सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। आसामनि मोन 8 जिल्ला काछार, डिमा हासाव, गवालपारा, हजाइ, कामरुप मेट्र', मरिगाव आरो नगाव जिल्लायावनो बांसिनै दैबानाजों गोहोम गोग्लैदों। मोन 8 जिल्लानि मादाव नगाव जिल्लायावनो बांसिनै गोहोम गोग्लैदों। 3,72,000 सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। नैथियाव काछाराव 99,000नाव गोहोम गोग्लैदों आरो थामथियाव मरिगाव जिल्लायाव 40,000नि गोबां सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों। रिपर्टनि बायदिब्ला आसामनि गं 653 गामिफोरावनो दैजों लोमसावदों आरो 29,160 हेक्टर आबादथिलिया खहा जादों। बेनि अनगायैबो गं 148 रिलिफ केम्प लुनो गोनां जादों, जेराव 44,522 सुबुंफोरा थानो गोनां जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।